बे समाव मोनसे बिग ब्रेकिं न्यूज थाबैनो आसाम सरकाराव गासै 12,000 साख्रि ओंखारगोन। नंगौ, बे समाव आसामाव गासै 12,000 साख्रि फैगौ। 22 सेप्तेम्बर दानाव ओंखारगोन गासै 12,000 साख्रि। बावैसो सिगां आसामाव 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिनि आनजादा जाना थांबाय। बे साननैसो समावनो आसामाव फिन 12,000 साख्रि ओंखारगोन होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोरमायथिदों। बिथाङा फोरमायदों दि फैगौ 22 सेप्तेम्बर 2022 अक्ट'निफ्राय 12,000 साख्रिनि मासि फोसावगोन। मे दानाव फोसावखानाय 30,000 साख्रिनि मासिजों लोगोसे गासै 42,000 साख्रिनि मासिखौ लाइमोनफोरा आवग्रिना लानो हागोन। सिगाङाव फोसावनाय 1 लाख साख्रि आसामनि लाइमोनफोरनो होनो थांखि लानाय बायदि आसाम सरकारा बे गिदिर फोसावनायखौ आखायाव लादों। नाथाय मा डिपार्टमेन्टआव बे 12,000 साख्रिखौ थिसनगोन दासिम फोसावथ'वाखै। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं न्यूज थाबैनो आसाम सरकाराव गासै 12,000 साख्रि ओंखारगोन। नंगौ, बे समाव आसामाव गासै 12,000 साख्रि फैगौ। 22 सेप्तेम्बर दानाव ओंखारगोन गासै 12,000 साख्रि। बावैसो सिगां आसामाव 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिनि आनजादा जाना थांबाय। बे साननैसो समावनो आसामाव फिन 12,000 साख्रि ओंखारगोन होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोरमायथिदों। बिथाङा फोरमायदों दि फैगौ 22 सेप्तेम्बर 2022 अक्ट'निफ्राय 12,000 साख्रिनि मासि फोसावगोन। मे दानाव फोसावखानाय 30,000 साख्रिनि मासिजों लोगोसे गासै 42,000 साख्रिनि मासिखौ लाइमोनफोरा आवग्रिना लानो हागोन। सिगाङाव फोसावनाय 1 लाख साख्रि आसामनि लाइमोनफोरनो होनो थांखि लानाय बायदि आसाम सरकारा बे गिदिर फोसावनायखौ आखायाव लादों। नाथाय मा डिपार्टमेन्टआव बे 12,000 साख्रिखौ थिसनगोन दासिम फोसावथ'वाखै। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।